गाबलायलायदों आरोना बारियाव फैलायबाय आङो जाहानि मैगं बारियाव नै आङो कफिखौ मानि थाखाय खादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो मोनसिगोन आरोना आं सोरनो हैनो नागिरदों कफि खानानै अबाव थांनो नागिरदों नायलांबाय थादों होमबा लोगोफोर आं कफिखौ खानानै लाग्रोनो रानायानो गैया माथो जिखिजाया फिसाबाबो थाइनै खानानै लानोसै आं नै जोगोनारा ओमफ्राय नै लोगोफोर जोगोनार थाइसे कफि थेबथाम लाबाय आरोना ओमफ्राय आं बुहुद आथुर जादों ओंखायनो भिडिअखौ माने बारा गोलाव खालामला आङो दा थांनोसै आलुबो सोबावनांगौ आं अबाव थांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबा मोनसिगोन आरोना हेलौ लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ दा आं फैबाय साखरियाव आरोना लोगोफोर जा बिबोनांनि फिसाजोआ फाइनेल परिखा होदों आरोना बेखौ नायनो होननानै फैदों आरोना ओमफ्राय दायो परिखायाबो गनो जाथ'वाखै नालाय दा दसे नेदों आरोना आं फन खालामगोरनो इसोर बबे जराव दंथाय होमबा लोगोफोर फाइनेल परिखाजों लोगोसे नायलांबाय थादो बेसेबां मानसि जोम नै लोगोफोर बिमा बिफायासो बांसिन दं फिसाफोरनिफ्रायबो ओरैबो गारि फाइनेल परिखा नायनो फैदों लोगोफोर मेट्रिक फाइनेला जोंना एसपि बड' स्कुलाव जायो मानसिफोरखौ नायदों मानसि जायो माने जोंना सेन्टारा गिदिर नालाय ओरैबायदि जोम बाकी kandile गाबलायलायदों आरोना ओरैबायदि बिर बारलायो एसपि बड' स्कुलाव ओरैबायदि बिर जादों ओमफ्राय जोङो आंना जेनेबा फिसाला होआखै आरोना आंनि माने बिबोनांनि फिसाजो होदों आरोना बेखौनो नायनो होननानै फैदों आङो ओमफ्राय गनो टाइम जाबाय आरोना जों लामायाव दं आरोना लोगोफोर फाइनेल परिखा नायनानै आङो न'आव फैफिनबाय आरोना जा बिबोनांनि फिसाजोखौसो नायनो थांदोंमोन नालाय बिहावनि बिनानावनि फिसाजोनि फिसाजो आरोना ओमफ्राय आं बेखौनो माने नायनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय गथ'खौ आं माने दिनै भिडिअ लादिया आरोना गथ'आ परिखा होनानै बोरैबा जाबोखायो नालाय बेखायनो माने भिडिअ नुजानो होदिया आरोना ओमफ्राय बिमा बिफायाबो दिनै माने नुजाथ'ला होननानै नुजादिया आरोना मालाबा नुगोन बिमा बिफायाबो एक्टर एक्ट्रिसबावसो मालाबा नुगोन आरोना फिल्म शुटिं बानायगासिनो दङ मालाबा आङो भिडिअ लानो थांगोन आरोना इसा बानायखायो माने जायनि माबायाव थांदों आं माने फिसाजोखौ नायदों बियो आर'नाइ फिल्मनि एक्ट्रिसनि फिसाजोमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना सिनायखायो जुनमनिखौ बिनि फिसाजोखौ नायदों आरोना ओमफ्राय दिनै जुनमनिया माने बाजै आं माने बोरैबा देलायाखै होननानै नुजायाखै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नुबाय जोंनि सिमेन्ट सापरियाव माबायदि बिर जायो होमबा लोगोफोर मोनाबायबो मोनानि ओंखाम ओंख्रि संनो जाबाय ओमफ्राय लोगोफोर सिगांथ' आं बिराद जानाय लोंनाय भिडिअ लाबोबाय थायोमोन नोंथांमोननो संनाय ओंख्रिफोर संनाय ओमफ्राय सिगां दंमोन ना सिगांनि ब्लगाव ओमफ्राय दाना आङो बांसिनानो माने जानायखौ देखायनो हाला आरोना मानो होनबा जोंहा माने बिखुनजोआ इसोरो सिगांनि पुराना मानसि नालाय बारा मोनथिया आरोना ओमफ्राय बिदिनो संनायफोरखौ भिडिअ खेबबाय थाबा बेदरफोरखौ नाफोरखौ देखायबाय थाबा माने बुहुद रागा जोङो आरोना माबा फिल्म बायदि रोखोमावल' देखायबाय थायो खुगा नांसिगोन बायदिसिना होनो आरोना बेखायनो आं माने दासान्दि माने जानाय भिडिअखौ लाबोनो हायाखै आरोना मालाबा लाबोगोन जेरावबो थाङाहाय न'आवनो थाबाय थायो बिसोर गैयाबासो बानायनो हायो नालाय बिहावाबो न'आवनो थायो नालाय बिराद असुबिदा जायो आरोना आं ब्लग बानायनो
ओमफ्राय बिदिनो मालाबा इसोर गैयाबासो आङो बानायनाय जायो बेखायनो आं माने बांसिन बेरायबासो भिडिअ लानाय जायो माने आउटआव थांबासो आरोना न'आवबाथाय जोंहा बिराद असुबिदा जायो माने जोंहा आइया बिखुनजोआ माने एसेबो सुखुखाया आरोना बिदिफोरखौ बेखायनो आं माने बांसिनानो न'नि भिडिअ लाबोनो हायो आरोना बिसोरखौथ' माने भिडिअ लाबोनो हागोन ना हायासै मिथिया आरोना आंनो माने संनाय खांनाय संनायफोरखौ खांनायसो होनबावबाय संनाय भिडिअफोरखौनो माने लाबोनो हाबावलासो आरोना बांसिनानो माने रायजानाय जायो बिदिथ' माने बानायनाङा होनो आरोना थेवबो माने संनाय खावनायफोराव माने बिदिनो पेक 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 बखिनानै माने संबाय थाबा एसे आइया बुङो आरोना बिहौआथ' जेबो होना न'नि मानसिया जेनेबा हासबेन्डआबो जेबो होना आरोना ओमफ्राय जोंहा माने बिखुनजोआ एसे रायो आरोना बिनि थाखाय आं माने भिडिअ माने संनाय खावनायखौ लाबोनो हायो आरोना दाबो बियो उन्दुनानैसो दं खोमा दा इदि रायलायबाय थानायखौ खोनाबा आरो रागासो जोंबावगोन होमबा लोगोफोरा ओंखाम ओंख्रिखौ संनायखौ स्टार्ट खालामनोसै होमबा जाबुंसो आंहा दहाय माने फैनानै गाइखेरनि ओंखाम संजादोंमोन आरो ओमफ्राय गेसखौनो बन्द' खालामाखै ओरैबायदि मोनामनानै थादों बाला गेसखौसो मालाबा बेरहोलाबायगोन बियो नै लोगोफोर जा न'आवनो बानलु जानो जाबाय खोमालै लोगोफोर जोंहा न'आवनो बानलु नै जाजानाय जाबाय आरोना बेखौनो खानानै लाबोदों खोमा बारिनि ओमफ्राय नै मैगङा मा मैगं लाबोदोंथाय मोननै मोनथाम मैगं दं आरोना बिथिं कबिबो दङ बेयाव आरो लाफा गाजरबो दङ नै गाजर बेफोरो माथाय बेखौनो आङो बयल खालामनोसै दिनै बयल खालामनानै बाथोन देनोसै आरोना माबा मोनसे बाजा एवनोसै मोननैल' ओंख्रि संसै दिनै ओमफ्राय लोगोफोर आङो दहाय मैगं फुङावनो खानाया बेखौबो आं माने बिबोनांनि फिसाजोनो हैदों आरोना इसा बर्डिंआव दं नालाय गासिबो बिमा फिसा ओरैनो माने न'आव थाखानायखाय लानानै थांदों आरोना मैगं एसे खानानै कबि जोगोनार बिदि बायदिसिना ओंख्रि लांदों आरोना होमबा लोगोफोर आं ओंख्रि संनायनि दिनै जगार खालामनोसै थाबैनो मोनालाय लांबाय रायजालाय लांसिगोनसो दा भिडिअ बानायबाय थाबा आइया रायगोनसो दा लोगोफोर आंना नै मोनानि ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय आरोनो गासिबो जगार जाजोब्बाय ओमफ्राय जोंहा आफाया बिहौआ जानानैबो थांबाय आरोना नै दिनै मा ओंख्रि संखो होनबा दुन्दिया ओमफ्राय मटरखौ एवदों आरोना मटर ओमफ्राय सामब्राम बिलाइ नैथिं दङ कबि आलु मटर इबो हायनानै दोनदों आङो ओमफ्राय नैथिं दङ लाफा लाइ संदों आरोना बेखौ बयल खालामदों नैथिं दङ गरसि फ्राय आरोना लोगोफोर बेखिनिखौनो आङो दिनै जगार खालामबाय आरोना बेखौ संनाय जाबाय आरोना जगार खालामबायसो होननाय जादों होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि आलाय सिलाय जाजोबनानै दं लोगोफोरा आं माने देखायनोनो हाला आरोना जायगाखौ ओरैबायदि लेथ्रा जाजोबनानै दङ माने बबेबाफोर बेरायनो थायोबाथ' ओरैबायदि गुफुं गुफां जाजोबनानै थाखायो आरो आंना अरदाबावनो बांसिन संनाय जायोना गेसखौ बांद्राय आं माने गोजां बोथोरखाय बेब'हार खालामा आरोना साहाफोरखौल' खालामो आलु फ्रायफोरखौल' सोरांनि थाखाय आथुर जाबाल' बेखिनियानोसैमोन होनबा लोगोफोर बाय बाय मोनाबायबो गुड नाइट